Ungkaham tei jotono no tring bisi ketali belake hambai tei cibaya paro tini bisi ketali puilani salo 1431 ni Tripura irani bisi ketali salo sini Tripura hasteni joto lukurongo kaisa koktoma kaham yapana musugo thanai sale satam sekang जों जे petition file kemeni Tripura High Court जों jotono saimano tabuk sini जे खोमलुं आमसयनि जे एडिसि तंमनि एबा सारा त्रिपुराव जे एडिसि तंमनि अब गवर्नर बिनि यागो पावर एजिउम खायै जत क्षमता नाहारै ताबुक एडमिनिस्ट्रेटर अपॉइंट खायै ओ एडिसिनो सालब्रि तनु ओंखाय सिनि आइनो सैजाक दङ जे जरा फाइके बनो इलेक्शन मा खलायनाय चंबारि मा खलायनाय चंबारि खलायै लोकनि जे हामजाकमनि बरकनो चंगै ओ काउन्सिल नो मा सालकनाय फियाबा गवर्नर बिनि यागो पावर एजिउम खायबानि पावर नाहामानि यागोल जों सायबानो जे लोकनि चंबारि तयै अब बरकनो अपॉइंट खालायजागलिया एबा इलेक्शन नंलिया आबोनि बागै जों कायसा PIL फाइल खायखा श्री अपु देबरमा वर्सेस स्टेट ऑफ त्रिपुरा एंड अदर्स आजागा 7 जना पार्टी दङ इंक्लूडिंग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया स्टेट ऑफ त्रिपुरा स्टेट इलेक्शन कमिशन बरंग जों पार्टी खायै कायसा PIL खायखा ओ PIL नि थ्रु तैनो दाबुक जों राज्य सरकारनो सानै दङ जे तारातारि सिनि खोमलुं नो सिनि त्रिपुरा सानि रिप्रेजेंटेटिभ नि यागो याफारिनानि बागै दाक्ति थाइते इलेक्शन खायै इलेक्शन अलरेडी बेलाय लेवै थांका आबोनि बागै दाक्ति ओ इलेक्शनाव खायनायनि बागै जों PIL खायखा तै तिनि आबोनि हियरिंग फर मोशन नखा तिनि अफ केस एक्सेप्ट नखा तै जत रेस्पोंडेंट दङ तिनि नि सिमिनो नोटिस याफारजाका फाइनाल बसकां तालनि 6 तारिखआव अमनि हियरिंग मानि यागुलो जों सायमानाय फाइनाल अर्डार मानखाय एडिसिओ इलेक्शन बुब्रो उंनाय इया एबा अर्डार माननाय जतनाना हामबाय।